खुलुमबाय आंनि मुङा निताराम नार्जारी आङो मथाम्बिल सार्केलनि सिङाव थानाय तिमिजरा मण्डली N.E.L.C निफ्राय बे निताराम नार्जारी इउटुब चेनेल जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सुंद'यै जोङो सोलोंनि इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव जोङो मेंनो रोङै बानो रोङै जोङो जानांगौ मानोना जोङो बे बुहुमनि गासैखौबो जोङो जेरैब्लाबो जों सोरखिलांनांगौखा बेनिखायनो जोङो मेंनो रोङै बानो रोङै जानानै जोङो इसोरनि बोसोनखौ सोलोंनि आरो जों इसोरनि हाबाखौ जोङो मावनि अब्ला लोगोफोर आङो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनो सानदों नोंथांमोननि आखायावबो बाइबेलफोर दङब्ला नोंथांमोनाबो फरायलांफानो हागोन दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 1 बालाब 10 सिरि गाहाम बोसोन बिजाबनि 1 बालाब 10 सिरि आं बेखौ जिसु ख्रिस्टनि मुङै फरायनि आंनि बिसा पापीफ्रा नोंखौ बुरखायोब्लाबो नोङो गावनि गोसोखौ हमथादो जिसुनि मुङै आमेन अब्ला ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिदा फंबाय बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर अन्नानै आङो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट आङो बे गाहाम बोसोनखौ होनायनि सिगां मोनसे नोंथांमोननि सिगाङाव आङो खावलायनो सानदों अन्नानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामो मानोना बे चेनेला गोदान चेनेल दासिमाव दाननैल' जादों अन्नानै नोंथांमोना बे चेनेलखौ सापर्ट खालामफायो बेनिखायनो अन्नानै नोंथाङा साबस्क्राइबार खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावसै मानोना बे चेनेलनि दुआरै नोंथाङा गोजोन सिमां दङ बे चेनेलनि दुआरै नोंथाङा इसोरनि समायनायखौ नुनो मोनगोन बे चेनेलनि दुआरै नोंथाङा सोरगो रायजोनि आलो गोजोन आफा इसोरजों थाहैनो मोनगोन बेनिखायनो नोंथांखौ आङो खावलायबाय अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होयो अब्ला फैदो दानिया जोङो इसोरनि बोसोनखौ सोलोंनि दिनै गाहाम बोसोना जोंनो खिन्थादों आंनि बिदा फंबाय बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर आंनि बिसा पापीफ्रा नोंखौ बुरखायोब्लाबो नोङो गावनि गोसोखौ हमथादो दिनै बाइबेला मानो बुंदों दिनै जोंहा गोबां लोगोफोर दङ गोबां जोंहा संसाराव सोरबा मोजां सोरबा गाज्रि सोरबा अनसुला सोरबा अनसुलि सोरबा अननो गोरों सोरबा अननो रोङै सोरबा हेफाजाब होनो गोरों सोरबा हेफाजाब होनो रोङै बायदि बायदि इसोरनि सोरजिनायाव गोबां रोखोमनि सुबुंफोर दङ बेनिखायनो दिनै बाइबेला जोंखौ एक्सट्रा बुंदों थख'यैनो जोंखौ रायथिदों दिनै नोङो सोरबा पापी सुबुङा नोंखौ गोदै गोदै लिङोब्ला नोंखौ मोजां मोजां बुरखायनानै लिङोब्ला नोङो गावनि गोसोखौ नोङो हमथानानै नों थाथारनांगोन होननानै दिनै सल'मना जोंनो गोथार बाइबेलाव लिरनानै जोंनो खिन्थाबाय ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिदा फंबाय बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर दिनै जोङो जोंनि गोसोखौ हमथायोब्ला जोङो जेरावबो जोङो सोरखिबाय आरो जोङो जोंनि गोसोखौ हमथानो हायाब्ला जोङो गादलिनबाय जोंनि गोसोखौ जोङो हमथानानै जोङो लाथारनांगोन जोंनि गोसोखौ जोङो हमथानानै जुदि जोङो आलां जालां गोदाव सोराव जोङो जेरावनो मोनो बेयावनो जों गोसोखौ हगारसारलाबायनानै लायोब्ला नोंथाङा गादलिनबाय रिमोनला बे बुहुमनिफ्राय नोंथाङा गादलिनबाय बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ बुंदों आंनि अनजाग्राफोर दिनै नोंसोरो बिसोरबायदि सुबुंफोरजों बुरखायजानो नाङा बेफोरबायदि सुबुंफोरजों नोंसोरो दा बुरखायजा नोंसिनि गोसोखौ हमथानो थाथारनांगोन नोंसिनि गोसोखौ नोंसोरो हमथा लुबैनायनिफ्राय हमथा लुबैनायनिफ्राय गोजानाव था मानोना नोंनि जिउआ दिनै जोबस्रांलांनो थाङै बायदि दिनै गोथार बाइबेला बेखौनो जों
फोरमायदों। आंनि अनजाग्रा ख्रिस्ट' हारिफोर, दिनै बेनिखायनो लोगोफोर, जोङो गोसोखौ जों हमथानांगोन। जोङो बैसोर बायदि जोङो बुरखायनायाव जोङो थाङा, बैसोर बायदि जोङो गोदै गोदै बुंनायाव जों गोग्लैहैया। अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आङो मा रावजों आङो इसेबां नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै फोरमायबावनो। आंहा इसेबां बोलो गैजोबैखाय आरो इसोरनि बोसोनखौ आं इसेबां पारफेक्ट बुंनो हाजोबैखाय अन्नानै नोंथांमोना दुखु दामोन। अन्नानै बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोना फरायबावनानै नोंथांमोना गावसिनि बिजिरदो आरो नोंथांमोना गावसोरनो बुजिखागोन। अब्ला इसोरनि बोसोनखौ आङो बेखौनो सुंद'यै बुंनानै फोजोबबाय। बासायग्रा जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।